दिनै बे बासुगाव खाथि गयबारियाव बर' थुनलाइ आफादा 2002 मायथाइयाव जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो बाव फालिदोंमोन आरो बे फालिनाय बुब्लियावनो जोङो बेवहाय मोनसे खाम्फा मुंख्लंफोरनि मोनसे खाम्फा गायसननायनि जोंहा थांखि लादोंमोन आरो बेयो टेम्परारिमोन। दा गोजोर खालामनो थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ बे ओनसोलनि रायजो राजा आरो चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बासुगाव प्राइमारि आरो बे ओनसोलनि हालामनि गासिबो रायजो राजानि नाजानायाव बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननानै दिनै जोङो बे 23 अक्ट'खालि दिनै बेखेवनो हाबाय। बे गोजोनथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव 18टी थुनलाइयारि आदा मोनसे खुंनाय जादों आरो बेवहाय बाहागो जोंहा रनजित बसुमतारी EM लोगोसे सिडली समस्तिनि जयन्त बसुमतारी MLA आरो लोगोसे बर' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गोविंद बसुमतारी हरिनारायण खाख्लारि आरो लक्षीनाथ ब्रह्म बिथांमोनहाबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों आरो बेजों लोगोसे बे हालामनि गासिबो रायजो राजाफ्रा खन्थाइ आवरायनाय सुंद' सल' आवरायनाय बेबायदि मोनसे बाहागो लानानै बर' राव थुनलाइयाव थोजासे भान्दारि होदों। जोङो जोबोद साबायखर होयो आरो जोङो उननि बुब्लियाव जों बर' थुनलाइ आफादा जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो थुनलाइ जौगानायाव जाहाथे जोङो बयबो माने फारागथि गैयालासेनो सोरबा राजखान्थियाव दं, सोरबा धोरोम खान्थियाव दं, सोरबा गुबुन माबायाव दं। जोङो बर' फिसा हिसाबै जोङो बे रावखौ जिहेतु जोङो 80 फारियाव सोनो हाबाय। 80 फारियाव सोनानै जों वान अफ दा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जों मोनबाय। गंब्रै माने बुहुम फरायसालियाव जोङो बर' डिपार्टमेन्ट बिफानखौ खुलिनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा सारा आसामाव माने बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ। दा जोङो बेंगलावबो बर' लार्निं सेन्टार खालामनो नाजागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो दा सिलचर सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव आसाम इउनिभारसिटियाव जोङो बर' डिपार्टमेन्ट माने माबानो थाखाय अपेन खालामनो थाखाय बेखेवनो थाखाय जोङो अलरेडि जों भाइस चेन्सेलरखौ लोगो हमदों आरो जोङो दिल्ली इउनिभारसिटि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियावबो जोङो बर' बिफानखौ खुलिनो थाखाय खावलायदों। लोगोसे नर्थ बेंगल इउनिभारसिटियावबो जों खावलायदों। दा जोंहा मावनांगौ हाबाया गोबां दं। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं आरो गुबुन गुबुन आफादफोर दङ आरो जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोंहा गोबां माने जोंहा जिल्ला आफादफोर दङ आरो गुदि आफादफोर दङ। दिनै हारिमु आफाद दङ, प्राइमारि टिचार्स एस'सिएसन दङ, आबोब दङ। दा जोङो गासैबो साननानै जोङो बर' बिजोंनि थामोनथा बर' बिजोंखौ रैखाथि होनो थाखाय जोङो साननांगोन आरो जोङो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिजों लोगोसे आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों जोङो गोजौ थाखोनि सावरायनानै जों माइनसआव फैनो हादों। जोङो गोबां सम कलेजफ्रा माने भेन्सार जानानै दङ BTC आरो आउटसाइड BTCनि आवथायाव। बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, सोरखारि खालामनांगौ आरो लोगोसे जोङो आगोलावनो दाबि खालामबोखानाय जोङो बर' रावखौ 12 थाखोसिम जोङो माने बेखौ फरायनायनि खाबुखौ जोंनो होनांगौ। बेखौ जों दाबि खालामदोंमोन आरो थांनाय 67थि बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जथुम्मायाव गावनो गिबि मन्थ्रिया फोसावनानै फैदों जे बेखौ थाबैनो मावफुंनाय जागोन आरो दा बेयो माइनसआव फैबाय। बेयो फैनाय बोसोरनिफ्राय जोङो 12सिम जोङो 12 थाखोसिम जोङो मोनसिगोन आरो लोगोसे जोङो माखासे कलेजफोर भेन्सार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रसेसआ सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे जेसेबां ड्रप टिचार्सफोर दं, बेजों लोगोसे बेसेबांनोखि माखासे जेंना जेंगोना दं, बे जेंना जेंगोनाखौ जोङो बिटिआर सरकारजों सावरायनानै आसाम सरकारजों सावरायनानै फाइनान्स डिपार्टमेन्टआव सावरायनानै जों जाहाथे बेफोर ड्रप केसफोरखौ जोङो थाबैनो माने पस्ट सेंसन खालामनो हायो आरो लोगोसे जेसेबांनोखि टेट क्वालिफाइड दङ बे टेट क्वालिफाइड बर' बिजों बर' रावारि टेट क्वालिफाइड मानसिफोरखौ इमिडिएटलि माने जेराव सिंगल टिचार दं, जेरावनोखि डाबल टिचार दं, जेरावनोखि जिर' टिचार दं, बावहाय इमिडिएटलि एपइन्टमेन्ट होनो थाखाय
थिसननो थाखाय जोङो खावलाय दा आसाम गभर्नमेन्टआ बे बेलायाव खोथा होबाय आरो जोङो मावफुंनो हागोन होननानै जों सानदों आरो जोंहा मोनसे माबाया बेनो जोंहा 62थि बर' थुनलाइ आफादनि जिथु मिरु आफादनि जिथु जुथुम्मा बेखौ सालबारियाव लांनो गोनांमोन दा सालबारिया बिथांमोनहा मानिबा जाहोनाव बिथांमोनहा खालामथ'नो हानाय नङा होननायाव जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ खावलायदोंमोन आरो बिथांमोनहा माने मानिबायबो गनायथि होबाय आरो बे खामानिखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोंहा गाबोन मिरु मावफुं आफादनि जथुम दङ बे मिरु मावफुं आफादनि जथुमनि गेजेरजों जों क'क्राझार जिल्लाखौ खावलायगोन आरो जोङो बे टार्मिनेटिं सेसनखौ जोङो मोजां खुंफुंनो हागोन होननानै जों आसा लाखिदों आरो आं दिनै बे आड्डायाव बे बुब्लियाव आङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो बिथांमोनहा बे हालामनि गासैबो जेसेबांनाखि थुनलाइ सिबिसुला मानसिफोर दं बिथांमोनखौ खन्थाइ आवरायनायनि खाबु होदों बेनिफ्राय सुंद' सल' आवरायनायनि खाबुखौ होदों आरो बेबायदि जोङो जुदि थाङोब्ला जोंहा मोनसे खौसेथि फैगोन आरो जोङो थुनलाइ फोथाराव जोङो बिहोमा होनो हागोन होननानै आं आसा लाखिदों आरो मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो सेपारेट डाइरेक्टरनि जिखिनि खामानि बेयो माबायदि थासारि आरो बियो बेसेबांसो नोंथांमोन दासिमाव नाथाय सेपारेट डाइरेक्टरेटआ बे आलादा माने बिथोनख' जायखौ होनना बुंदों जोंहा बिटिसिआव 2004निफ्राय जादों बिटिसिआव बेयो आलादा बिथोनख' जिथु सेपारेट डाइरेक्टरेट बे खामानिया सोलिगासिनो दङ नाथाय जोङो आउटसाइड बिटिआर बा आउटसाइड बिटिसिनि बर' बिजोंनि जेंनाफोरखौ नायदों आरो बे ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ नायफुंनो जोङो दाबि खालामदोंमोन 2005आवनो बिजिनि अधिबेशनाव दा बियो फैयै फैयै नैबे दानि गिबि मन्थ्रिनि दिनाव आरो बिटिआर सुक्तिनि आधाराव जोङो बे बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय आरो बे हेड अफिसा काहिलिपारायाव गुवाहाटियाव दा जोङो बिथांमोनखौ खावलायदों डाइरेक्टरेटखौ खावलायदों जे फुल प्लेजेड बेखौ डिपार्टमेन्टखौ खुलिनांगौ आरो बेवहाय जेसेबां मिक्स मिडियामनि माने फरायसालिफोर दङ जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ एकदम माबानिफ्राय दुधनैनिफ्राय लानानै गलाघाट जनाइ धेमाजि मरिगाव नगावसिम दा बेयाव बृहद ओनसोलाव दा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल जाबाय बे काउन्सिलनि सिङाव जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालि दङ बेखौ इमिडियेटलि बे बर' एन्ड आदार बिथोनख'आ डाइरेक्टरेटआ मावनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो जोङो गिबि मन्थ्रिखौबो बे खोथाखौ बुंबाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जों बुंबाय आरो बिथांमोनहा मावनायनि खोथाखौ होदोंब्लाबो दासिमबो बिथांमोना माखासे खामानिखौ मावफुंनो हाया जायनि थाखाय जोङो माने बर' थुनलाइ आफादा दाबि दावासल' खालामनो हायो जों NGO बायदि गतिके जोङो सरकारनि अनसुंथाइ पेट्रनेज मोनाबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 6.3 जिथु दङ बे क्लज मथे मावफुंनांगौ आसाम गभर्नमेन्टआ मावफुंनो हायाबा बिटिआरनि बे सुक्ति 6.3नि गेजेरजों फरायसालिफोरखौ लानो हायो फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो आरो माखासे भेन्सार स्कुलफोरखौ बे क्लजनि गेजेरजों खालामनो हायो दा खालामनो हायैथ' जेबो गैया बाजेट मोनसे एल'केसन होदो बिनिफ्राय 6.3आव खोख्लैनानै बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामबानो जाबाय आरो जेसेबांनाखि सिंगल टिचार दङ जिर' टिचार दङ बिथांमोना टेट क्वालिफाइडखौ बहाय सोसननांगौ जोंनि दाबिया बे 6.4 जिखिनि बिटिआर सुक्तियाव सोसननाय हिसाबै दासिमहालागै बर' प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन भेन्सार स्कुल बानायदों मोगथां मोननाय बे खोथाया सैथो जे दासिमबो बेसेबांसो मोगथां मोनगोन आरो माबायदि जोङो बे 6.3खौ मावफुंनो थाखाय जोङो बिटिआरनि जों CEM आरो जायफोरनिखि काउन्सिलनि मानसिफोर दं जायफोरनिखि सोलोंथाइ बिफानाव मावनानै दं डाइरेक्टरखौ लाफानानै जों बिथांमोनजों हाइ लेभेल डिसकासन अनेकबार जाबाय जोङो होनदों जे 6.3नि गेजेरजों जोङो जि स्कुलानोखि आसाम गभर्नमेन्टआ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै बेखौ बिटिआर सरकारा खालामनांगौ बिटिआर सरकारा खालामनो हायो ओरैबायदि फाइनान्सियेल एल'केसन खालामनानै बेनिफ्राय निड बेसाव बिथांमोना स्कुलखौ आइडेन्टिफाइ खालामनानै बे भेन्सार स्कुलफोरखौ लानो हायो आरो जोङो बुंदों
खालि टिचारफोरखौल' नङा प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगो नन टिचिं स्टाफआबो बेनिफिट जाबाय आरो जोङो होनदों इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय स्कुल बिल्डिं बाउन्डारि बायदिसिनानि थाखाय बिटिआर सरकारा माने माखासे अनसुंथाइ होनांगौ बे बेलायावबो जोङो बुंगासिनो दं आबसुआबो बुंगासिनो दं दा जोङो आसा फारिदों जोङो फैनाय समाव 6.3 मावफुंनो हागोन होननानै जों आसा लाखियो टेट क्वालिफाइड जानायफोरनि सायाव माबायदि टेट क्वालिफाइ जानाया दिनै मन्थ्रिया होनबाय मा सेकेन्ड डिभिजन मोननायफ्रानो एलिमेन्टारियाव एलिजिबोलमोन सेकेन्ड डिभिजन जाय 45% मोनदों बिथांमोना एलिजिबोल टु एप्लाइ आरो बहुद 45% मोननाय बर' गथ'फ्रा टेट क्वालिफाइड जाबाय खिन्थु मन्थ्रिया होनबाय जोंनि सिगाङाव जे क्वालिटि अफ एडुकेसनखौ नायनानै खुनु गथ' शिक्षाखौ नायनानै जोङो बे 45%निफ्राय 50% मोननायखौ होथ'वा 50 एबा मोननायखौसो जों होयो आं प्रश्न खालामदों जे नोंथाङा बिदिबा 45%खौ मानो एडभार्टाइजमेन्ट होयो दा अनेक टेट क्वालिफाइड गथ'फ्रा बर' गथ'फ्रा गोदाव सोराव जाबाय आरो जायनि थाखाय माने रेसनेलाइजेसन खालामनो थाखाय क'क्राझारनि टेट पास जानायखौ धेमाजियाव हरदों धेमाजियाव पास जानायखौ क'क्राझाराव हरदों आरो बेवहायबो डिस्ट्रिक्टनि मोनसे रेसनेलाइजेसन पलिसि थानांगौमोन बिथांमोना बेखौ खालामाखै ओमफ्राय नुबाय जे बेस्ट लेभेल खालामदों बेस्ट लेभेल खालामनाया माने मा खाथिनि स्कुलाव माने सोरबा माने बर' रावारि नङैखौ बर' मिडियाम स्कुलाव होदों आरो बर' गथ'फोरखौ असमिया बा गुबुन माबायाव होदों गतिके बे बेलायाव जोङो होनो टेट क्वालिफाइड जोंनाव 3,000नि बारा क्वालिफाइड गथ'फोर दं बेखौ थाबैनो माने एपइन्टमेन्ट होनांगौ दाख्लै 99नि केसखौ होनाय बायदि काउन्सिलाव पास खालामनानै आरो लोगोसेयैनो जों होनदों पस्ट ग्रेजुवेट टिचाराव जोङो प्राय 185नि बारा पस्ट ग्रेजुवेट टिचार दङ बे पस्ट ग्रेजुवेट टिचार पिजिटि टिचारफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ दा गभर्नमेन्टआ बेखौ दासिमबो एडभार्टाइजमेन्ट होआखै एडभार्टाइजमेन्ट होबाबो माखासे क्राइटेरिया खालामदों आरो बे क्राइटेरियाया जोंनि थाखाय मोजां नङा खारन बर' गथ'आ जेलानोखि पिजिटि टिचारनि थाखाय एप्लाइ खालामो बर' अपसन फैया बे बर' अपसन फैयैखौ जोङो कमप्लेन होबाय डाइरेक्टर लेभेलाव कमप्लेन होबाय कमिसनारनो कमप्लेन होबाय दाना बर' अपसना फैलायबाय आरो दानिया फैलायबाय मा बिएडखौ कम्पालसारि खालामना होबाय बिएड एमए बिएड जाथारनांगोन बिएड कम्पालसारि बेनिफ्राय दानिया हायार सेकेन्डारि जुदि खालामोब्ला हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामोबा मिनिमाम 3 मास्टार डिग्री हल्डार थानांगौ खिन्थु मिनिमाम बे 3 मास्टार डिग्री हल्डारा बै स्ट्रिमनिबोथ' मास्टार डिग्री नङाबो जानो हागौ पलिटिकेल साइन्सनि मास्टार डिग्रीया इक'नमिक्सखौ बोरै फोरोंनो इक'नमिक्सनि मास्टार डिग्री हल्डारा इंलिसखौ बोरै फोरोंनो दा बे बेलायावबो जोङो मोनसे लिस्ट होदों आसाम गभर्नमेन्टनो जोङो नोंथांमोनहा क्राइटेरिया बानायबाबो जों मानिया बेनिफ्राय नोंथांमोनहा हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय लोगो लोगो बर' बिजोंनि आपग्रेड खालामनाय लोगो लोगो पस्ट ग्रेजुवेट टिचारफोरखौबो एपइन्टमेन्ट होनांगौ नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026 133 9101
536360 70020261133 91015363660